रांचा त्रिपुरा भारत हाक्तरबाय खबजाकमानि जरा किसामिसा बरक सिद्रारनि बागै सिक्ल जाखा आमचाइनि थिनां चिनि चेराइनले बुइबाय कुचुक बेरेमो नाइजाकना तै खलायै फोरोंगै ति सालायनाय निनेबो मकल बुसुलि कसम आनिबो मकल बुसुलि कसम निखाला बाहायकै रांसाबो फलुन तखबो बलंगा तंगै मुया चावले बसले वानसुना रोंनायबा अबना इमां हामिया हनि वानसुकै पाइदि Serainya skulu roh na bagai rang rok nangai tongo hakeba. Belai siplai sing tong hablasa. साबबो अब भरंगनि मुंदा त फनि मुं रगनि सागो थुइ हर तंमा हाइनो बुइनि सागो प तंगो हिनै वानसुदि हायाखे तुइ थे सजाक जे फुरु yok नाय नों आं जदर कसक थानाय बनो लामानि से नरानि मावा सलासिनाय तामन सिमिजो अम हाय उलुखे तेई तम तम जानि अंगनो बुसकां माखा सब पुलिस आनाया नों जतर नायजो नायजो बुथादे पाइमानाबा ए बुथानायां नगो काकावै बुथानायां हंके नों वाइ बरं बिसिं तामो फेलाइसि जतननो चफ्राब दे दरक तुमनक सिक्रि मंगलाक जों तिनि मुजुं या फानो सिलाय पाथम तुइना नांखा मकल चिकनसा बुकुं बारासा जोंले ओ हानि बुसा जों बाया तिनी सागनि गबा ना सदुनि दं उंखे उ प्रिति जर दखरो ते बरं कि फेल थाङो तामो फेलाइसि Ibrasa